खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बर' बिजोंजों मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै कमल कुमार बान्था मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनो एबसुआ साखाफारा जादों। बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै आसामनि मादावनो 10थि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म बान्थाजों मान बावनाय जायो। बेबादिनो देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै आसामनि मादावनो साबसिन 10थि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों मान बावनो थाखाय थि खालामदों। (2024) मायथाइनि 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गासै 14 रोंगौसा फरायसाफोरनो मान बावनो थाखाय मिरु एबसुनि बानजायनाय आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबाव फैगौ 30 एप्रिल खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि दिहुं स्पर्ट्स क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेनिखायनो बे मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय गासै रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।